बेखिनियावनो मोनसे खोथाखौ बुंनो सानदोङो जिहेतु बयबो मिथिखागौ मिथिखानाय हिसाबैसो आं बुंनो नागिरदोङो दाख्लै बावैसो साननैसो सिगां जोंनि गेजेराव माखासे दावराव जादों माखासे आर्टिस्टफोरखौ लानानै माखासे आर्टिस्टफोर जायफ्रा माने एन्टि ससियेल खामानियाव लोब्बा थादोङो आरो गोबां हाइलाइट जादों भाइरेल जादों बे जथुम्माखौ दैदेनलांनाय अनजालु दैदेनगिरि बिथांमोन आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांनि अनजालि बिसि भारुल भराली बर' बायदेव बाहागो लानो हानाय जोंनि सेन्ट्रेल बिसानि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां गुरु पबित्र बर' सेन्ट्रेल बिसानिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासै बिबानगिरि बिथांमोन तामुलपुर जिल्ला बड' स्नेह आर्टिस्ट एसोसिएशननि गासै महरगिरि नोंथांमोन आरो बेवहाय नुजाथिफैनो हानाय तामुलपुर ओनसोलनि गासै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय फंनैसो बिबुंथि लाखिनो खावलायनायलाय बिबुंथि लाखिनो होननानै गसंनाय जाबाय जियानो जा बड' स्नेह आर्टिस्ट एसोसिएशनखौ जोंनि बर' सावथुन मुलुग एबा जोंनि बर' हारिमु बेखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय बे एसोसिएशनखौ दानाय जादों बे एसोसिएशना बर' सावथुन मुलुगखौ जों माबोरै गोजौआव लांनांगौ बिनि थाखाय गोलाव समनिफ्राय खामानि मावबाय थादों जुजिबोबाय थादों गोबां स्ट्रागल खालामबोबाय थादों मानोना जोंनि हारिमुखौ जुदि जोङो लाखिनो गोनांब्ला जोंनि हारिनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनो गोनांब्ला जोंनि जि बर' सावथुन बे बर' सावथुनखौबो जों फोथांना लाखिनांगोन आरो बर' सावथुननि जि मानदान्दा बेखौ जोङो गोजौआव लांनो हानांगोन अब्लासो जोङो जोंनि बर' हारिमुखौ बुहुमनि गेजेराव फोसावनो हागोन बुहुमनि गेजेराव जोङो जोंनि हारिमुखौ दिन्थिनो हागोन बे थांखिजोंनो जोङो बड' स्नेह आर्टिस्ट एसोसिएशना गोलाव समनिफ्राय खामानि मावबाय थादों आरो दिनै नैबे थासारिसिम मोनफैदों गोबाव सम जोङो माखासे उसुबिदानि गेजेरजों सोलिबोबाय थादों आरो बे उसुबिदाया जोंहा दिनैसिमबो दङ मानोना जोङो बर' सावथुनखौ दिहुनखांनायनि उनावहाय जोंहा सावथुन दिन्थिनो थाखाय प्लेटफर्म गैया जायनि थाखाय माखासे प्रडिउसारफ्रा माखासे सावथुन दिहुनगिरिफ्रा सावथुन दिहुननायनि फैसाखौ मोनफिननो हाया आरो जायनि थाखाय उननि समफ्राव सावथुन दिहुननायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों आरो बियो मोनसे जोंनि महरगिरिफोरनियाव गोहोम खोख्लैदों गोहोमा ओरैजाय जुदि जोंनि हारिमुखौ जों फोथांना लाखिनो गोनांब्ला जोंनि हारिनि हारिमुखौ जों जुदि गोजौआव लाखिनो गोनांब्ला जोंनि साफ्रोमबो महरगिरिफ्रा जोंनि साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा जायफ्रा मेथाइ रोजाबदों जायफ्रा एक्टिं खालामदों जायफ्रा मोसादों जायफ्रा दामदों देदों बिथांमोना गासैबो बेखौ प्रफेशनेल हिसाबै लानो हानांगोन आरो प्रफेशनेल हिसाबै लानो हायोब्लासो जोङो जोंनि हारिमुखौ गोजौआव दिखांनो हागोन आरो बयबो जोंनि लाइमोनफ्रानो होन जोंनि हारिनि बयबो हारिमुखौ सिबिनो थाखाय आवगायबोगोन दा बेबायदि जानो गोनांब्ला ओंखायनो जोङो दिनै गिबियावनो जुदि जोंनि सावथुन बे सावथुना डेभेलप जानांगोन आरो बे सावथुनखौ दिन्थिनो थाखाय जोंनो प्लेटफर्म नांगोन बे जोंनि एक्सपिरियेन्स दङ जोंहा जायफ्रा बर' सावथुन दिहुनदों जायफ्रा एक्टिं खालामदों जायफोर डाइरेक्टर बिथांमोना मोनसे बिराद गिदिर एक्सपिरियेन्स दङ बे एक्सपिरियेन्सआ जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव दा 40टानिफ्राय 50टासिम जोङो मिनि सिनेमा हल खालामनो हानाय जोंहा जायगा दङ केपासिटि दङ जुदि बे मिनि सिनेमा हलखौ जुदि जोङो मोनफुंनो हायोब्ला जोंनि साफ्रोमबो सावथुन दिहुनगिरिफ्रा बेखौ प्रफेशनेल लानो हागोन जोंनि साफ्रोमबो मेथाइ रोजाबगिरि एक्टर एक्ट्रिस साफ्रोमबो एक्टिं खालामनायखौ प्रफेशनेल हिसाबै लानो हागोन आरो प्रफेशनेल हिसाबै लानो हायोब्लानो जोंनि सावथुना गोजौ थाखोसिम दावखोलांगोन आरो जोङो जोंनि सावथुन मुलुगखौ हमथानानै लाखिनो हागोन आरो बेफोरनि थाखाय जोङो गुबुन गुबुन समाव बिटिसि आरो बिटिआरनि सरकारजों गोलाव समनिफ्राय जों रायलायबोबाय थादों थांनाय समाव बिटिसि सरकारनावबो जोङो मेम'रेन्डाम होदों गोबां खेब बिटिसिनि कालचार डिपार्टमेन्टनि इएम बिटिसिनि चिफ बिथांमोनजों रायलायबोबाय थानाय जादों आरो देग्लायबो बिटिआरनि गोदान सरकार इउपिपिएलनि दा सरकार बे सरकारजोंबो जोङो रायलायदों जोंनि बिटिआरनि मानगोनां सीएम
बिथां प्रमद बर' सारजों जोङो रायलायबोबाय थानाय जादों आरो बिथाङा जोंनो दिनै खोथा होदों जे फैगौ 2022 मायथाइनि एप्रिल मे जुन दाननि गेजेरावहाय जोंनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव थानाय बे 10टा साब डिभिजननि गेजेरावहाय गंसे गंसे बिथाङा सिनेमा हलखौ लुफुंजेननानै होनाय जागोन होननानै जोंनो खोथा होनाय जादों निश्चय बेबायदि जायोब्ला जोङो जोंनि बर' सावथुनखौ गोजौआव दैखांनो हागोन जोंहा मोनसे प्लेटफर्म मोननो हागोन आरो बेबायदि प्लेटफर्म मोनोब्लानो जायफ्रा सावथुन दिहुनदों लाख लाख थाखा गारनानै जायफ्रा सावथुन दिहुनदों बिथांमोना सावथुननि फैसाखौ इनभेस्टमेन्ट जिखिनि खालामदों बेखौ मोनफिनगोन आरो जोंनि महरगिरिफोरनोबो थोजासे बिथांमोना रिमिनारेसन होनो हागोन जोंनि गेजेराव टेलेन्टनि आंखाल गैया जोंनि बर' जिबिला आर्टिस्ट दङ बिथांमोननि गेजेराव दा टेलेन्टनि आंखाल गैया साफ्रोमबो मोजां मोजां एक्टिं खालामनो रोंनाय जाबाय मोजां मोजां मोसानो रोंनाय जाबाय मोजां मोजां मेथाइ रोजाबगिरि ओंखारबाय जोंनाव एक्टिं माने टेलेन्टनि आंखाल गैया दा बे टेलेन्टखौ जोङो गोजौ फारसे लांनो गोनांब्ला आं दहाय बुंबाय थानाया जोंनो प्लेटफर्म नांगोन गोजौ थाखोनि प्लेटफर्म जाय प्लेटफर्मनि गेजेरजों जोङो जोंनि बर' सावथुनखौ नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलसिम जों लांनो हागोन जोङो मिथिगौ जोङो थाइलेन्डनि भाषाखौ रावबो मिथिया थाइलेन्डआ मोनसे फिसाथार हादोर बे थाइलेन्डनि जों सावथुनखौ नायो जायखौ नोंथांमोना टनिजा होननानै खोनायो टनिजा मुंनि सासे एक्टर बयबो बेखौ मिथिगौ बिथांमोननि भाषाखौ जों जेबो मिथिया नाथाय सावथुनखौ जोङो बयबो गेदेर उन्दै नायो जाहोना बेनो बिथांमोना मोनसे गोजौ थाखोनि सावथुन दिहुनदों दा जोंनि बर' जाथियाबो दिनै जोंनाव टेलेन्टनि आंखाल गैया दा ओंखायनो गोजौ थाखोनि जोंनो सावथुन दिहुननो नांगोन आरो गोजौ थाखोनि सावथुन दिहुनोब्लानो जोंनि बे सावथुनखौ गुबुन हारियाबो जोंनि भारतनि गेजेराव नायगोन भारतनि उनाव थाइलेन्डआवबो नायगोन चाइनायावबो नायगोन पाकिस्तानावबो नायगोन बांलादेशआवबो नायगोन दा बेबायदि जानो गोनांबा जोङो गोबां बुरजा थाखा बाहायनानै जोङो सावथुन दिहुननो हानांगोन दिनै जोङो खोब गारोब्ला मोनसे सावथुन दिहुननायाव मेक्सिमाम 25 लाख थाखाल' गारो मानोना जोङो सावथुनखौ दिहुननायनि उनावहाय बेखिनि फैसाया फैफिना ओंखायनो जोङो मेक्सिमाम 25 लाख थाखा गारनानै जोङो सावथुनखौ दिहुननाय जायो बेखिनि इनभेस्टमेन्ट खालामनायनि उनावबो जों नुदों दिनैनि दिनावहाय बलिउडजों फेर फाथिनो हानाय जोङो सावथुन दिहुनदों दा गतिके जोंबो जुदि गोबांथार थाखा गारनानै गोबांथार इनभेस्टमेन्ट खालामनानै जुदि जोङो सावथुनखौ जुदि दिहुननो हायोब्ला जोंनि सावथुनखौबो जोङो नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलसिम लांनो हागोन दा बेबायदिनि थाखाय जोंनो गभर्नमेन्टनि सापर्ट नांगौ दा एसे सिगाङाव जोंनि बिटिसिनि कालचार डिपार्टमेन्टनि इएम बिथाङा बुंलांदों दा बिथाङा स्टाफानो गैया कालचार डिपार्टमेन्टआव खामानि मावनो 9 जनल' खामानि मावग्रा दङ आरो बेबायदियै दिनै 18 बोसोर बिटिसिआव कालचार डिपार्टमेन्टखौ सालायबोदों खुनुदिन कालचार डिपार्टमेन्टखौ इम्परटेन्स होआखै खुनुदिन जेबो जोङो महरगिरि आफाद जोंनि बड' सिने आर्टिस्ट इन्स्टिट्युटआनो होन बर' हारिमु आफादानो होन जोङो सरकारनिफ्राय जेबो जोङो सापर्ट मोनबोआखै जायनि थाखाय जोङो मोनसे जायगायावनो दिदोमै थानो गोनां जादों ओंखायनो जों दिनै गोबांथार आसा खालामदों जोंनि गोदान बिटिआर सरकारनिफ्राय निश्चय जोङो गोबां सापर्ट मोनगोन आरो बेखिनि खोथाखौ जोंनो बिटिआरनि मानगोनां सिबा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो जों खावलायनाय बायदियै जों बुंनाय बायदियै जोंनि बड' सिने आर्टिस्ट इन्स्टिट्युटआ खावलायनाय बायदियै दिनै जोंनि बर'नि मोनसे सम्पति जायखौ जों आलायारन होननानै मिथिगौ आलायारन सावथुन 1986 आव दिहुनदोंमोन बेस्ट रिजनेल फिल्म एवार्ड मोननो हानाय जादोंमोन बे सावथुनखौबो जोङो सिगांनि सरकारखौबो खावलायदोंमोन बे सावथुनखौ जोंनि गेजेराव लाबोफिननांगौ होननानै नाथाय बिथांमोना जेबो खोमा सुवाखिसै बेखायनो गोदान सरकारखौबो जों खावलायनाय जादों आरो जों खावलायनाय बायदियैनो गोदान सरकारा जोंनो मोनसे आफाद दानानै होदों बे जाहैबाय गोजाम बर' सावथुन आरो बर' मेथाइ बुथुमगिरि मोनसे आफाद होनानै जोंनो दानानै होनाय जादों आरो बे आफादनि गेजेरजोंनो दाखालि मुम्बाइआव थांनानै जोङो आलायारन सावथुनखौ लाबोफिननो हाबाय आरो जोंनो मिथिहोनाय बायदिब्ला आरोबाव जुदि बियो 2 बोसोर थाबावनायमोनबा बे आलायारन सावथुना गोमालांसिगौमोन बेखौ जोङो मडिफाइड खालामफिननो हानाय नङामोन खोब गोजोनथाव बाथ्रा दिनै जोंनि खोथाखौ खोनासंनानै बे सावथुनखौ बिटिआर सरकारा जोंनि गेजेराव लाबोफिनबाय आरो गोदान जिथु दानि टेक्न'लजि बे टेक्न'लजिनि गेजेरजों दिनै बे मोनसे बे सावथुनखौ HD फर्मेटआव दिहुनफिनबाय थारमाने गोदो जोङो जिबायदि नुदोंमोन बेनिख्रुइ साबसिन कुवालिटियाव जोङो बे आलायारन सावथुनखौ नुनो मोनगोन
दा बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा दा जियानो जा जों दहायनो बुंदों बे बड' सिने आर्टिस्टना जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय जोंनि सावथुन मुलुगखौ जोङो गोजौसिम फोसावलांनांगौनि थाखाय नेशनेलनिफ्राय इन्टारनेशनेल लेभेलसिम लांनांगौनि थाखाय जोङो समायखिरा लादों आरो खामानि मावबाय थागोन आरो बेबायदि जानो गोनांबा जोंनो सरकारनि जेब्लायबो सापर्टखौ नांगोन दा बेखिनियावनो मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जिहेतु बयबो मिथिखागौ मिथिखानाय हिसाबै आं बुंनो नागिरदों दाख्लै बावैसो साननैसो सिगां जोंनि गेजेराव माखासे दावराव जादों माखासे आर्टिस्टफोरखौ लानानै माखासे आर्टिस्टफोर जायफ्रा माने एन्टि ससियेल खामानियाव लोब्बा थादों आरो गोबां हाइलाइट जादों भाइरेल जादों दा बिनि उनावहाय जोंखौ गोबां मानसिफ्रा गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिदों बड' सिने आर्टिस्टखौ रायदों फैलाखौ रायदों गुरु पबित्रखौ रायदों सोरबा मेन्डेलाखौ रायदों जाय जायखौ मिथिगौ बिथांमोनखौ मोजां गाज्रि रायदों जोंनि माबायाव वाट्सएपआव गाज्रि गाज्रि मेसेज हरदों नोंसोरो समाजखौ गाज्रि खालामसिगोन सिनेमानि मानसिफ्रा बायदिसिना खोथा बेखायनो जोङो जोंनि आफादनि रुल एन्ड रेगुलेशन माखासे डिसिप्लिन बायदियै जोङो मा खालामनाय जाबाय बैसोर आर्टिस्टखौ जोङो एक्सपेल खालामनाय जादों बेखिनि समावनो जों बुंखादोंमोन जोंल' खालामबा जानाय नङा जोंनो रायजो राजाफ्राबो सापर्ट होनांगोन रायजो राजाफ्राबो गनायनानै लानो हानांगोन जों दि एक्सपेल खालामबाय रायजो राजाफ्राबो एक्सपेल खालामनो हानांगोन बेखिनि खोथाखौ जों बुंनाय जादोंमोन नाथाय दुखुनांथाव लाजिनांथाव बाथ्रा जोंनियाव मा मोनसे मेसेज फैदों आंनियाव दाबो दं बेहाय गसाइगावनिफ्राय फैदों मेसेजआ मोनसे फेन क्लाब गेमस्रि दैमारि फेन क्लाब गेमस्रि दैमारि लं लिभ होननानै जोंना आंनियाव मेसेज हरदों लाजि फोनां हरदों नै नोंसोर जायखौ एक्सपेल खालामदों जों बेखौ लं लिभ होदों बेखौनो जों बरायनानै लाबोदों होननानै बुंहरदों बे बेसेबां लाजिनांथाव आरो दुखुनांथाव दा अब्ला नोंथांमोनानो जुदि गनायदोंबा रायजो राजायानो गनायनो हादोंबा समाजानो गनायनो हादोंबा जोंखौ रायनायाबो ओंथि गैया नाथाय जोङो बुंगोन जोंनि आर्टिस्टफोरनि गेजेराव बेफोरबायदि आर्टिस्ट ओंखारोब्ला जों बेखौ मालाबाबो जायगा होनाय नङा नोंथांमोना जायगा होयोब्ला बे नोंथांमोननि बाथ्रा समाजा जायगा होयोब्ला बे समाजनि बाथ्रा किन्तु जोङो बड' सिने आर्टिस्टनाव बेखौ जों जायगा होनाय नङा मानोना बेबायदि खालामनाय जायोबा जोंनि इयुन जोलैफोरनियाव जोंनि फिउचार जेनेरेसननियाव मोनसे गाज्रि गोहोम गोलैगोन मोनसे रं कनसेप्ट फैगोन माबायदि कनसेप्ट गेमस्रि दैमारि बायदि जायोब्लासो नामजादा जानो हायो होननाय मोनसे गाज्रि कनसेप्टआ थागोन आरो बेबायदि जायोब्ला जोंनि समाजाव गुबुंले बारबो बारगोन बेखायनो जोङो जोंनि थांखिनिफ्राय दोरोदा इयुननि समाव सोरबा आर्टिस्टफ्रा बेबायदि गाज्रि आखुजों लोब्बा थायोबा जों बेखौ एक्सपेल खालामबाय थागोन किन्तु खावलायबावगोन आं रायजो राजा जोंनि समाजखौ जाहाथे नोंथांमोनाबो जोंखौ सापर्ट होयो दा गोलाव खोथा बुंला हयथ' नोंथांमोना बयबो एन्टारटेनमेन्टबो लानो लुबैदों जोबथारनायाव आङो तामुलपुर बर' सिने आर्टिस्ट एसोसिएसनसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय हाबाफारियाव लेंहरनायनि थाखाय जोबथारनायाव आं मोनसे खोथा बुंबावनो सानदों गोसोआव गोलैनायनि थाखाय आथिखालाव जोंनि बर' सावथुन मुलुगनि सिजन जोंनिया सिजनेलसो नालाय जों फुजासो नागिरनानै जों बे सावथुनखौ दिन्थियो जोंनियाव बिराद गिदिर मोनसे प्रब्लेम जाबाय थादों बे प्रब्लेमा जाबाय मा सिनेमा दिन्थिनो गोबां जायगायाव जोंखौ एडमिनिस्ट्रेसना एलाउ होआखै दा बेखायनो जोंनियाव फन फैबाय थायो दा बेखायनो आङो बुंदों जों दसे उनाव प्रेस मिटबो खालामनाय जागोन बेवहाय मोजांनि बाथ्रा गेदारिं खालामनो होआखै कर'ना भाइरासनि बोथोर जोंबो बेखौ वेलकाम खालामो बे प्रट'कलखौ जोंबो मानिनो लुबैयो नाथाय खोथाया जाहैबाय मा बुंनो नाङाब्लाबो आं बुंनोसै दाखालि भबानिपुर समस्तियाव हिमन्त बिश्व शर्माया 6-7 हाजार मानसिफोरखौ गेदारिं लानानै मिटिं खालामबाय बेवहाय कर'ना भाइरास जाया नामा हाथाय बाजार खुला जाबाय बेवहाय कर'ना भाइरास गैया नामा दा बेवहाय गेदारिं जाबाय बेवहाय कर'ना भाइरास गैया नामा साननैसो उनाव इलेक्सननि हाजार मानसिफोरखौ लानानै गेदारिं खालामगोन बेवहाय कर'ना भाइरास जाया नामा दा बेखायनो आङो प्रशासनखौ बुंगोन एडमिनिस्ट्रेसनखौ बुंगोन जोङो थांनाय समफ्रावबो गोलाव सम लकडाउन जानानै थानानै जोंनि महरगिरिफ्रा गोबां खहा जादों गोबां जोङो गाज्रि थासारि जोंहा मोगा मोगि जानो गोनां जादों जायफोर मेथाइ रोजाबगिरिफोर दङ जायफोर महरगिरिफोर दङ बैसागो फांसनानो होन गुबुन हाबाफारियानो होन बिथांमोना प्रग्राम खालामनो मोनाखै जायनि थाखाय बिथांमोना गोबां खस्थ' सहायनो गोनां जादों दा दिनैनि दिनाव ओंखायनो आं खावलायदों जिहेतु जोङो नुनायाव आथिखालाव कर'ना भाइरासनि जेबो गोहोम नुवाखसै आरो बिनिफ्राय हाथाय बाजार
गेदारिंनि सायाव जिहेतु जेबो रिस्ट्रिक्शन गैया हिसाबै बेखायनो जोंबो बड' स्ने आर्टिस्ट एसोसिएशननिफ्राय जोंनि एडमिनिस्ट्रेशनखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना बाजारखौ जेरै खालामनो होदों जाहाथे नोंथांमोना बै इलेक्शननि केम्पेइनखौ जेरैबायदि खालामनो होदों जोंखौबो सावथुन दिन्थिनायनि खाबुखौ होनो नांगौ आं बेखिनि खावलायबाय आरो बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ